दिनै आसलते गयबारि ब्लक बा तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा बिपिएफ दोलो हिसाबै जोंहा बहुत मोजां मोनसे दिन होननानै जों बुंनानै लानांगोन। खारन दिनै जितेन मुसाहारिया तामुलपुर ओनसोलनि सासे गोख्रों दैदेनगिरि। बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादावबो गोबां सम बिबान बाननानै खामानि मावबोदोंमोन आरो बिथाङा थांनाय जितु बिटिआरनि मुभमेन्ट बेयावबो बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै सिनायजादोंमोन आरो दिनैनि तारिखाव इउपिपिएलआवबो नैबे सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआवबो बिथाङा गोबां गिदिर गिदिर बिबान बाननानै खामानि मावबोदोंमोन। दा बिथाङा बे इउपिपिएल दोलोनि प्रमद बर' दैदेननाय जितु सरकार बे सरकारजों जेबो जाखाला होननानै बिथाङा स्पष्ट मिथिनायनि उनावहाय बिपिएफ दोलोआव जुगदान खालामफैबाय बा हाबफैबाय। बेखौ जोङो गयबारि ब्लक हिसाबै बिराद साबायखर होदों आरो जों दिनैहाय बिथांखौ बरायदों। दिनै तामुलपुर जिल्ला बिपिएफ बेवहाय बिभिन्न सेलफोर दङ, वमेन सेल, इउथ सेल, माइनरिटि सेल बा कच राजबंशी सेल आरो गासिबो ब्लक आरो प्राइमारिनि मानसिफ्रा फैनानै बिथांखौ बरायदों। बे जोंनि थाखाय मोजां आरो फैबाय थानाय समाव जितेन मुसाहारियानो गावसिनि माखासे थाबोनाय दैदेनगिरि बा मावथिफोरखौ बिथाङा लाबोनो हागोन बेखौ जाहा फोथायनाय दङ। बिनिखायनो जों दिनै सिन्था खालामदों बा जों बुजिनो हादों फैबाय थानाय समाव प्रमद बर'आ नैबे गयबारि समस्तिनिफ्राय बा कनस्टिट्युएन्सिनिफ्राय आउट जानाया सैथोसिन। बिथांल' आउट नङा, सारा बिटिसिआवनो बिथांमोनहा दिनै जिर' जानो थांगासिनो दङ, बेखौ जोङो बुंनो हायो आरो। आसलते जोङो बेवहाय जोंहा 40टा ब्लकआव जागोन बे जुगदाना, खिन्थु बिनि भितराव जोंहा मात्र 25टाल'सो थांदोंमोन आरो 15टा ब्लकआनो दाबो दंबावो। खारन माइ हानाय दुब्लिबारियाव मानसिफ्रा थादों, बिनि थाखाय जोङो एसे जयनिं प्रग्रामखौ फावसायनानै दोनथ'दोंमोन। दा जा हक मानसिफ्रा माइ हानाय माइ मारा नानाय बे जोब्बाय बा जोबसिगोन। बिनि उनाव जोङो नैबे नभेम्बरनि सेकेन्ड उइकआवनो बेवहाय मोनसे मेगा डिसेम्बरनि सेकेन्ड उइकआव जोङो मोनसे मेगा जयनिं प्रग्राम जों बेयाव लागोन आरो बेवहाय इउपिपिएलल' नङा, बेवहाय गोबां राजनैतिक दोलोनि दैदेनगिरि एबा मावथिफ्रा जोंजों जइन जागोन आरो बेनो बिटिसिनि बिपिएफनि 40टा कनस्टिट्युएन्सिनि बयनिख्रुइबो देरसिन आरो बांसिन जयनिं प्रग्राम होननानै जों मिथिहोनो हागोन आरो नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों।